तो गाइस बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव मोनसे गोदान रस भिडिअनि गेजेरजों आरो मोनसे खोथा गाइस नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो अननानै भिडिअफोरखौ मोजां नांदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय समझ रहे हो ना तो गाइस जों दिनै सावरायगोन भाइरेल भिडिअसफोरनि सायाव गाइस बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै गाइस बिथांखौ नुना आं बुजिबाय दे माने हिन्जावलायाव जागोन आरोना बिथाङा सेकरदोनो खामानि सोलिनो हागोन माने गाइस बिथाङा हिन्जावलाया गारा सेकर जाबाय थानानै आखाइ मारिबाय थानो हागोन आरोना तो गाइस बिदिब्ला थुलायदो जोंना नेक्स्ट भिडिअ तो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नुनानै बुजिखाबाय जानांगौ मादैया जोंना मानि थाखाय बुजादो जुदि नोंथांमोना बुजियाखैब्ला आं बुजायना होनोसै मादैया माने गावनि असे हौवा थासेयावबो गुबुन हौवाजों टपाटप मालूम ना कैसा लेते फिर टपाटप तो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ मादैया मानि थाखाय बुजादों तो गाइस बिदिब्ला जोंना नेक्स्ट भिडिअ थुलायदो गाइस नेक्स्ट भिडिअआनो जादों जोंना रकेट लान्चार गरमफोर हौवासाफोरनि माने वालाव गरम फलंना दांबाय थाग्रा तो गाइस बिदिब्ला भिडिअखौ नायग्रोदो बिथां साथामा माने थानो हाथारलामोन बिनिखायनो वालावनो टपाटप मालूम ना कैसा लेते फिर टपाटप गाइस बुजिबाय दा नोंथांमोना गाइस बिदिब्ला जोंना नेक्स्ट भिडिअखौ सावरायलायनोसै नेक्स्ट भिडिअआनो जादों जोंना मादैया हेलमेट लानानै ओंखाम ओंख्रि संनाय गाइस नोंथांमोनाथ' मिथियाखै जानो हागौ मादैया मानि थाखाय बिदि हेलमेट लानानै सेरबाय थादो माने माबाफोर सेरनानै नाफोर सेरनायाव जुदि माबा थावा खारदेरनानै मोखाङाव नांदोंबा मोखाङा हामा जाबाथाय बेदो रं नाम्बाराव भिडिअ कल रायज्लायग्राया मा बुंगोन मिथिबाय नैबिदि बुंगोन खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया गाइस नोंथांमोना बुजि मोनबाय दा मादैया मानि थाखाय हेलमेट गाननानै बेबायदि मस्त जोक मारा रे ये हंस रे हलकट हंस खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया